सेनायखाय जोंनि एगेन्स्ट पार्टिया बे सेंग्रानो रां आरो बुद्धि होनानै जोंखौ लाजि फोनांनो नाजादों खोमा। मिनिथिबाय? मामोन आफा? मा जाखो? आंखौ मानो बिदि नोजोरजों नायदों? बहा थाङामोन? आफा, आं लोगोनि न'निफ्रायसो फैदोंमोन। ओमफ्राय आं नोंजों मोनसे खोथा सावरायनो नागिरदोंमोन। नों माथो दुगा बिफानि हाखौ सेनानै लादोंनो आरो बिनि बिफाखौ बुनो होदोंनो? यौ, मैनाथि, नों आंखौ मानो थगायखो? आंलाय नोंखौ मा थगायखो? नों मिन्थिना मिन्थिया आं नोंखौ मोजां मोनो होननानै? यौ, आंथ' नोंखौ आंनि बिदासो सानो। हदा मा होनखो? आं नोंजों एथ'ग्राब सिमां नुबाय आरो नों आंखौ बिदासो खालामखोमानानै दङ? गोसोजों मानिनायखौ नों सोलायनो हाया आदा गावराव। आरो आं दुगाजोंल' जुलि जागोन आरो रावजोंबो जाया। जानो हाया, बियो माब्लाबाबो जानो हाया। आरो जों मोनसे थैनि जोलै नंखाया। स' नों आंखौ बिदा साननाया नर्मालसो। यौ, गोसोजों मानिनायखौ नों सोलायनो हाया आदा गावराव। नों आंनिसो आरो बे मानसिखौ न' बाथोननिफ्राय बांसिन देग्लिगोन आं। सिमां नुबाय था आरो आं नोंखौ आदासो सानखायो आरो नों दुगाखौ देग्लिनो। अल दा बेस्ट। यौ, आंनो अल दा बेस्ट नांलाया। हायोबा दुगानो अल दा बेस्ट खिन्थाहर। र' आं थांगासिनो दं। आं थांसै, बाय। फै मा थुदो आइ। दा नों मा सानखो नोंथां? मा आं अर्डार हरसै नामा? आं मिथिला। आं हले थांनोसै। मानसिनि बिगुरखौ एम्बु बायदि खुनानै बे दुगाना सुगा बियो हाथाय गेजेराव गारहैगोन आं। यौ, नंगौ आफा। हाब आदा, बहा रागा रागा थांनो ओंखारदों नोंलाय? यौ, आं सासे मानसिखौ बुग्लिनानै फैग्रोनि र'। आंनि सायख'नानै दोनखानाय दावरायखौ खावनो नाजादों। हाब आगोलाव मानो खिथायो? बे दनरागेखौ गासिबो गिजोबथारो। सोर थिफुला सेंग्रा बेलाय? हो आंबो थांमानि। यौ, थैखांगोन मानसिनि मुंखौलाय मानो नांगौ? नों थौफाल'। सिनायाखै बे बेथा आंखौ। थो आदा गाखो, मानसिफोर बुथुमनानै थांनि।
आङो आसिखौल' थु आं बे रन राखेब थासान्दियाव जेखौबो गिनो हानाय नङा मिथिबाय बैलाय बे गेब्लाब्ला लंपेन्ट गुफुर गाननाया बेनो इयो नों बेखौ हारसिंनो हागोनलै आदा जोंखौलाय मानो नांलायबावगौ आंजोंनो मेरलाबार बुजाबाय बियो अननो ओंखारलायलांबाय आङो बिसिबां बुबावनो आङो नों हारसिंनो आरामसे बुना फैलै आदा थां नोंनि फालासोलै थां आदा थां जों बेनिफ्राय थियाटार बायदि नाहरसै ए खोथाया बिदिसो नाय नोंनि नोंदैया मानसि बुनायाव बेसेबां एक्सपार्ट इयौ ओइ आसोल आदा गार'आथ' मानसि हरजासिगोन नों मानोथो थिनहरखो आदाखौ आं बेखौ आरो बिनि बिफाखौ बारा सैखायालै आरो आबाव सासे बेखौसो मोनबाय आरो बे गोसोथोनो जेबो नंला आदा दुगाया एसे समायसिनखायो फाग्ला बिदिखिसो जाबाय बायलै काहानिफ्रा फिल्म थांबा थांनो थु ओइ बेटा इयौ नोंसो आंखौ बाथोन देग्लिनो होननाया थोद हामगौ गावनि बिनानावखौ गोसथो मैनाथि दार्लिंखौ लोगो मोनैया खम साइज जाबाय बियो आरो बेजों आंजों जुलि जायोबा बेसे मोजां जागोन आंबो मा सानो आयौ अबेनिफ्राय एथ' गिदिर लामा खान्दाय फैखोलै है जानाय नंला बेयाव माथो सिमांसोमोनलाय ओइ थालाखौ सिमाङाव सिलायलांफानायमोनबा अनलाजों जाफैगौमोनलां साला बुगाजों बुजावनायनिफ्राय माबा खिबारियाव गाब्र'नाय लामा खान्दायजों होसोजानायल' सिमां गाज्रि नुग्राल' जाबाय र' बे थाखौ